लोगोफोर बे समाव दिनै मोनसे गोदान आयदानि सायाव बहाय क्लास लानो नागिरदों फरायसाफोरनि थाखाय बानायनानै होनाय जादों। बे जाहैबाय क्लास 8नि MIL आरो बेनिनो क्लास 8नि MILनि चेप्टार 4आव थानाय बिदिन्थानि बोदोर फाखन खन्थाइ। दा बे खन्थाइनि सायाव मा बुंनाय जादों बेखौ बुजायना होनो नागिरदों गथ'फोरनि थाखाय। दा गोबाव खालामाजासे गोसोखौबो खोनासंलांजोबदो आरो बाहाय नट्सनि खोथाबो नोंथांमोनहा मोनगोन। दा बाहाय फारि फारि खोनासंनानै लाग्रोदो, नट्सखौ दा उनाव बुंगोन। दा बाहाय दङ बिदिन्थानि बोदोर फाखन आरो बेखौ लिरदों अरुण कुमार बरगयारि बिथाङा। नोंथांमोना नुदों जेखौ आरो बाहाय बेनि खन्थाइनि जिहेथु सार बाहागो एबा गुबै बाहागो। दा बे खन्थाइनि गुबै बाथ्राखौ खन्थाइनि गाहायावनो बक्सआव होखानाय दङ। दा बेखौ नायोबाबो बुजिनो हानाय जागोन अदेबानि। नाथाय बियो थोजासे नङा मोनफ्रोमबो कुइसनखौ एन्सार खालामनांगौनि थाखाय आरो गोसोआव लानो थाखाय। दा बेखायनो बाहाय मा बुंनाय जादों बेखौ फारि फारि बुजायलांनि। दा बिदिन्था माने मा? सम। बिदिन्था माने समखौ होनदों आरो बोदोर फाखन माने माबे बबेबा मोनसे समनि सोलायस्लुलाखौ होनदों। सम सोलायबाय थानायखौ बेखौ बोदोर फाखन होननानै बुंदों। मोनसे थि दिदोम थायि सम। दा बे माने जोंना बिदिन्थाया थि सम थाया। माबा मोनसे जाबा माबा मोनसे फैयो। गोदान गोदान बोसोर बा गोदान गोदान बोथोर लानानै सोलायबोबाय थायो। दा बाहाय मिथिंगायानो जा मानसिया खालामनाय जाथायानो जा गासैबो बियो बिफाव लायो। दा बेयाव फैदो फारि फारियै बेखौनो लानाय जादों। समनि मोनसे गुथाल आरोखि, थारमाने बे मोनसे बाहाय होनदों जावलिया हादरनि जोंलाय जोहोलाव जालिया। दा बाहाय जावलिया हादरनि होननानै बुंनाया जाहैबाय जोंनि हादरखौ होनना बुंदों आरो बेयावहाय मानो जावलिया होननानै बुंदों बेखौ मिथिग्रोना लानांगोन। जावलिया होननायनि खारना जाहैबाय एबा जाहोना जाहैबाय जोंनि हादरा मोनसे दिदोम हादर नङा। सिगाङाव जेरैहाय जोंनाव जाबादिमोन, दा बेनि उनावहाय जोंनाव मोनसे समाव सोलायदों आरो दा जागासिनो दङ आरो बियो उननि समाव आरोबाव फिन सोलायलांलायगोन। दा बेबादि सोलायबोनायखौ जावलिया होनदों। जेरै बिदिन्थि हिसाबै गोदो इंराजफोरनि सिगाङाव राजा महाराजा दंमोन। बिनि उनावहाय गोबां जोहोलावजोफोरा जुजिदोंबाबो जेनलांदोंमोन। बिनि उनावहाय फैदोंमोन इंराजफोरनि उनावहायबो आरो इंराजफोरखौ होखारहरनानै उदां खालामनो थाखाय गोबां जोहोलावफोर ओंखारबोदोंमोन। दा बिनिफ्राय आरोबाव इंराजफोर थांखांनायनि उनावबो जोंनि भारत हादराव एबा जोंनि हादराव एबा जोंनि हारियावबो बेबायदि मोनफा जाहोनफोरा फैबाय थायो आरो बेफोरखौ सुस्रांनो थाखाय गोबां जोहोलावफोर नुजाबोबाय थानांगौ। गोबां जेंनाफोर जाबोबाय थायो आरो बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गोबां समाव गोबां जोहोलावफोर ओंखारबोयो। दा बेखायनो बे हादरखौ जावलिया होननानै बुंनाय जादों। दा बिनिफ्राय जोंलाय जोहोलाव जालिया माने मा? जोंनि दानि इयुन जोलैखौ होनदों बाहाय। जोंनि दानि इयुन जोलै जायफोर सेंग्रा सिख्ला नोंसोर फरायसाफोर, दा बिसोरखौ नोंसोरखौनो बा जोंखौनो जोहोलाव जालिया होननानै बुंदों। मानो होनबा दानि जिहेथु जेंना, गोदान जेंना फैगोन जोंनि हादराव, जोंनि हारियाव, बेखौ गुबुना फैनानै सुस्रांनाय नङा। जोंनो एबा जों लाइमोनफोरानो बेखौ सुस्रांनांगोन। दा बेखौ होनदों। दा बिदिन्थानि बोदोर फाखनख्लबावबो जों गिया होनदों। माने मा? जोंनि हादरनि थाखाय जों जोहोलाव जालियाफोरा जायखिजाया खैदां खैफोद जेंना जेथो फैया मानो बेखौ जों जेबो गिया होनदों। बिनिफ्राय होदों गोमादोंब्लाबो माहारिनि गोहो बोलो गेदेमाफोर सानसे समाव खाम्फानि नेरसोना दाबोनो दंथारो मिथिंगानि रैरुब गुवार बिखा सायाव। दा बे लाइन मोनब्रैयाव मा होनदों? जोंनाव सिगाङावनो गोबांथार जोहोलावजोफोर ओंखारबोदोंमोन हादरखौ हारिखौ सिबिनो थाखाय। नाथाय बिथांमोनहा मुंख्लं जालांबाय, खायफाया रुंसारि जालांबाय, थैनानै थांबाय। दा बेयावहाय जोंनि हारिनि खौसेथिया फ्राय गोमालांफ्रामबाय होनदों एबा जोंनि हादरनि माहारिनि खौसेथिया फ्राय गोमालांफ्रामबाय होनदों। अब्लाबो नाथाय जों लाइमोनफोरा एबा जोंनि दानि इयुन जोलैफोरा बैसोर थैलांनानै गालांनाय नेरसोनफोर, जोहोलावजोफोरनि जिहेथु नेरसोनफोर, बे नेरसोनफोर आरो बिथांमोननि बिबुंथि, बिथांमोननि गोहो बोलो, बिथांमोननि नेरसोन खाम्फा, बेफोरखौ लानानैनो बिसोरनि थुलुंगाखांनायजोंनो जोंनि दानि इयुन जोलैया फिन खेबसेबाव हादोरनि थाखाय, हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोगोन होनदों। दा बेखायनो मा होनना बुंदों? गोमादोंब्लाबो माहारिनि गोहो बोलो गेदेमाफोर सानसे समाव खाम्फानि नेरसोना दाबोनो दंथारो मिथिंगानि रैरुब गुवार बिखा सायाव, बेखौ होनदों। बेनिफ्राय होनदों जोंनि बिखा बिख्लो अनजिमा गैयि जायख्लं सिमां नुजाथिबाय हारिनि थाखाय बिदिन्थानि बोदोर फाखनखौब्लाबो गोसोआ हेव सानबाय। बाहाय मा होनदों? दा बेनि थाखायनो मा होनदों? जोंनि दा लाइमोनफोरनि गोसोआव एबा जोंनि गोसोआव दा जोंनि हारिनि आरो हादरनि खामानि मावनो थाखाय जा जोंनाव बेखायनो ओरैबायदि माने थुलुंगाखांनाय नुजाफैबाय, जेराव माने जोङो गासैबो खामानिफोरखौनो मावनो आवगायबोसिगोन, माने बारसोमथारसिगोन। दा बेखौ बियो होनदों। दा बेबायदि समाव जेसेबांनाखि जेंना जेथो फैया मानो बिसोरखौ नेवसिलांनानै जोङो
हादोरनि खामानि मावगोन बेखौ होनदों। बेनिफ्राय बुंदों गाज्रिखौ गारगोन मोजांखौ लागोन धोरोमखौ अरायबो सिगाङाव लानानै बोखारगोन फोजागोन जोंलाय जांख्रिखांगोन बिदिन्थानि बोदोर फाखनखौब्लाबो जोंलाय नेवसिलांगोन। दा बेयाव मा होनदों दानिया गाज्रिखौ गारगोन मोजांखौ लागोन होनदों धोरोमखौ अरायबो सिगाङाव लानानै मा होननाय जादों जोंनि जिहेथु जोंनाव मोजां आरो गाज्रि गोबांथार खामानि एबा गुनफोर थायो। दा बेफोरखौ गाज्रिखौ गारनानै मोजांखौ लानानै हादोरनि एबा हारिनि माबे खामानिखौ मावोब्ला मोजां जागोन बेफोरखौ गोसोआव लानानै एबा सिगाङाव लानानै आरो गावबागावनि जिहेथु सुबुंनि गुन बेखौनो धोरोम होनदों। बाहाय धोरोम होनायाव धर्म एबा माबा माबि गुबुन धोरोमखौ बेखौ बुंनाय जायाखै। दा बाहाय मानसिनि गुबै आखुखौसो होनना बुंदों। दा बेखायनो मानसिनि गुबै आखु मोजां गुनखौ लानानै मोजां आखलखौ लानानै हारिनि थाखाय बा हादोरनि थाखाय खामानि मावनो सिगांबोगोन बेखौ होनदों। बेनिफ्राय दङ दानगोन सुगोन सुथुरखौ गावगोन हारिनि आखुखौ अराय फोथांगोन जोंलाय नागारथारा जोंलाय जोहोलाव जालिया जोंलाय रावखौबो गिया। बेनिफ्राय बुंदों मोनफ्रोमबो खामानियावनो खामानि मावनाय समाव मोनफा नङा मोनफा हेंथा फैयो आरो बे हेंथाया रावबो नङा जोंनि साखाथियावनो थायो नोंनि साखाथियावनो थायो जेखि खामानि मावा मानो। दा नाथाय बैफोर जेंना एबा बैफोर सुथुरफोरखौ नोंनि साखाथियावनो थानाय सुथुरफोरखौ फेजेननानैब्लाबो नोंथाङा बा जोङो माबा मोनसे थांखिखौ जाफुंहोनो गोनांबा मावथारनो गोनां दङ। दा बिसोरखौ जेरैखि जाया फेजेननानैबाबो थांनांगोन। दा बेखायनो बाहायबो होनदों हारि आरो हादोरखौ सिबिनायाव हादोरनि खामानि मावनायाव आरो हारिनि खामानि मावनायाव जेसेबांनाखि सुथुर फैया मानो बिसोरखौ फेजेननानै हारिखौ जेब्लाबो एबा हादोरखौ जेब्लाबो जों गोजौ थाखोआव लांनायाव खामानि मावगोन एबा नाजाथारगोन। दा बेखौनो होनदों। दा बेखायनो जोङो रावखौबो गिया जोंलाय रावखौबो गिया आरो जोङो जोहोलाव जालिया दानि मुगानि गोदान मुगानि जों जोहोलाव जालियाफोर उन्दैसाफोर जोहोलाव उन्दैसाफोर। दा बे बाथ्राखौ खन्थाइयाव बुंदों। दा आसा खालामो नोंथांमोनहा बेखिनियावनो जोब्बाय बुजिनो हाबाय जानांगौ। बुजियाखैबा नोंथांमोना खेबसे फिन खोनासंफिनबावबानो जागोन भिडिअखौ। आरो बिनिफ्राय बाहाय माखासे सोदोबफोरनि गोरा ओंथिफोर जुदि नोंथांमोना मिथियाखैबा बेखौ बिजाबावनो दंखायो आरो खिन्थाखानाय दं। बिजाबनि लास्ट पेजथिंजाय बोलानानै नाय गासैबो चेप्टारनि गासैबो फरानि गोरा सोदोबफोरखौ मोनसे क्रन'लजिकेलि अनिफ्राय जागायजेननानै औसिम खनिफ्राय जागायजेननानै फारियै क्रन'लजिकेल फारियै ओंथि होखानाय दं। बेखौ नायबानो जाबाय। बेनिफ्राय बाहाय सोंथिफोर दङ गोबांथार मोनफ्रोमनिबो सोंथिफोरखौ होनाङा माखासेया गावबागाव बानायना लाबाबो जायो। बेनिफ्राय माखासे सोंथिफोरनि फिननायफोरखौ नांगौ। दा बेखौ गासैबो सोंनायनि फिननायखौ लिरनानै होखानाय दङ नट्स मोनगोन बेखौ डिसक्रिपसनाव लिंक दं बेहाय थांनानै डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। डिसक्रिपसनाव लिंक दङ बेनि डाउनलड खालामनानै ला बेनिफ्राय गावबागाव नायनानै ला आरो लिरख'नानै लानानै फरायबानो जाबाय गोसोबादि। दा बेखिनिमोन एसेनोसै। गुबुन भिडिअ एबा चेप्टार नायनो दंबावोबा नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव हाबबा माखासे मोनगोन आरो फैनो गोनांखौ जानो गोनांखौ उनावहाय नुबाय थागोन। एसेनोसै गोजोन्थों।